मानास नेशनेल पार्क बासबारि रेन्जनि साखाथियाव थानाय गियाथिगाव अटार रिजर्ट बेखेवबाय। दावबायारिफोरनि सुजुग आरो सुबिदानि थाखाय माहारियारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि साखाथियाव थानाय गियाथिगाव गोदानै अटार रिजर्ट बेखेवनाय जायो। मानास सेरफां बाहुबारि विलेज काउन्सिल माल्टिपार्पस कभारटिभ ससाइटिया थांनाय सानखालि बोसोर गोदाननि गाहाम समखौ नोजोर बोनानै बे गोदान अटार रिजर्टखौ बेखेवनाय जायो। रिजर्टखौनो बेखेवनानै होयो बासबारि रेन्जनि रेन्जार अभिनव बरुवाया। मख'नो गोनांदि गोदानै बेखेवजानाय बे अटार रिजर्टखौ टेन्ट आरो केम्पिं साइट हिसाबै बेखेवजेननाय जायो आरो उननि समाव बेखौ लासैनो साबसिन खालामलांगोन। लोगोसे बे रिजर्टआव थानायनि सुबिदाजों बर'नि ट्रेडिशनेल माखासे ओंख्रिफोरजों जानाय लोंनाय आरो बनफायारिं सुबिदा मोननाय जागोनखौ मिथियो। डलेन बुब्लि खौरां बुथुमगिरि बिथांखौ गोदान बोसोरनि हामलायनाय जासिबाय। नै दिनै जोङो मोनसे ससाइटि जानानै बे ससाइटिनि मुङानो जाबाय मानास सेरफां बाहुबारि भिलेज काउन्सिल माल्टि पार्पस कअपारेटिभ ससाइटि जानानै आं प्रेसिडेन्ट जानानै नै दिनै जोङो फोरमायथिनो सानदों दि जोंहा दिनै गोदान बोसोरनि 2023 मायथाइनि 1 खालार एबा दिनै रबिबार बारायाव दिनै जोङो 12टा समाव 12 बाजियाव जोंनि रिजर्ट बे रिजर्टनि मुङानो जाहैबाय औटार रिजर्ट। बे औटार रिजर्टखौ जोङो दिनैहाय जागायबाय आरो जों बे जागायनायाव फिथा हास'नायाव जोङो जोंनिनो बासबारिनि रेन्जार बिथां अभिनव बरुवा बिथांखौ लाबोनानै जों गोजा फिथाखौ हास'नाय जायो आरो बे खामानिया दिनै मोजाङैनो जाफुंसारलांबाय। आरो आङो बेरायगिरि मानास नेसनेल पार्कआव बेरायनो फैनाय बिथांमोनखौ आङो खावलायनो लुगैयोदि दाब दाब जायगानिफ्राय बेरायनानै फैनायफ्रा नैबे जोंनि बे औटार रिजर्टआव थानो हागोन आरो बेवहायनो जानाय लोंनाय फेसिलिटिखौबो मोनगोन। आरो जोङो देग्लाय बे बोसोराव जोङो जास्ट ओरैनो स्टार्टिं हिसाबै जोङो केम्पिं एबा टेन्ट एन्ड केम्पिं साइट हिसाबै जोङो देग्लाय जोङो बेखेवजानाय जादों आरो बेखौ जों उनफोरावहाय जोङो लासैनो जोङो प्रमट खालामनानै ए क्लास लेभेलाव जों लांनाय जागोन। ओंखायनो आङो जे जायफोरा मानास नेसनेल पार्कआव बेरायनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायनाय जायोदि बिथांमोना जाहाथे नैबे औटार रिजर्टआव फैनानै जाहाथे गावबा गावनि गोसो खुसिफोरखौ रंजा बाजाफोरखौ लानो हायो आङो बेखौनो खावलायबाय। आरो लोगोसे जोङो नैबे औटार रिजर्टआव जोङो बेवहाय जानाय लोंनायबो होनाय जागोन। बे जानाय लोंनायफोर जोङो आइटेमफोरखौ ओरैबायदि लानाय जादों फुंनिफ्राय ब्रेकफास्टखौ लानानै ब्रेकफास्ट लान्च डिनार फास्ट फुड आरो लोगोसे बेजों लोगोसे जों बड' ट्रेडिशनेल फुड्स बेफोरखौबो लाफादेरनाय जादों। आरो लोगोसे बेवहाय बनफायार बायदि एक्टिभिटिस माने दं आरो बे एक्टिभिटिसफोरखौ खालामफैनो हागोन। आरो लोगोसे जिप साफारि एलिफेन्ट साफारि आरो रिभार राफ्टिं नैबेफोरखौबो खालामनो हागोन। आरो लोगोसे भुटान ट्रिपखौबो जोङो बे एक्टिभिटिखौबो जोङो लानाय जादों आरो ओरैनो दा जिहेतु जों माने बेवहाय मोनसे जिप साफारि एस'सिएसन दं। बे जिप साफारि एस'सिएसनफोरा माने भुटानसिम थाङोब्लाथाय जास्ट माने जिपसिनि भाराखौ 5,500 लानाय जायो आरो बेवहाय जिहेतु माने जेनेबा मानास नेसनेल पार्कआव माने एन्ट्रि फिस बा एन्ट्रि माने टिकेट लानाय बे टिकेट लानायफोरा थारमाने आलादा जायो आरो भुटाननि टिकेटआबो आलादा जायो। सोरबाफोर जुदि भुटानफोराव थाङोब्ला जायफोरा माने भुटानफोराव थांनो गोसो जादों देग्लाय ओरैबायदि मोनसे सिस्टेम खालामदों भुटाननि रायजो माने बिथांमोना थारमाने 12 बाजिनि सिगां मोनहैनांगौ। 12 बाजिनि उनाव जुदि मोनोब्ला भुटान नैबे पानबां होननाय जायगायाव थारमाने हाबनो होआ। जायफोरा जोंनि रिजर्टआव थाफैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन 788666542 नैबे कन्टेक्ट नाम्बाराव खालामनो हागोन। लोके
আজি নিউ ইয়াৰ শুভেচ্ছা জনালোঁ আৰু এইটো আজি যোনটো অটাৰ ৰিজৰ্ট আজি শুভ আৰম্ভ হৈছে এইটো এটা পজিটিভ চেঞ্জৰ যোনটো কথা আমি কৈ আছোঁ যে ইক' টুৰিজিম প্ৰমোট কৰিম আৰু কেনেকৈ আমাৰ স্থানীয় মানুহ কেনেকৈ ইকনমিকেলি ডেভেলপ হ'ব পাৰে নিজে যোনটো আত্মনিৰ্ভৰ বুলি আমি কওঁ সেইটো আত্মনিৰ্ভৰ হ'ব পাৰে সেইটোৰ ফালে এটা ভাল পজিটিভ চেঞ্জ আৰু মই এইটো এটা ৱেলকাম চেঞ্জ আৰু মোৰ বিৰাট ভাল লাগিছে আজি মোক আমন্ত্ৰিত কৰিছে আৰু মই বেষ্ট উইচেছ জনাওঁ যে আগলৈ বহুত ডাঙৰ আৰু ভাল ৰিজৰ্ট আৰু ভাল যেন ইক' টুৰিজমত কণ্ট্ৰিবিউট কৰে মানসৰ সেইটো মই খোজোঁ ধন্যবাদ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन